बे दखानाव सिखाव हाबबाय थाखायो नालाय बोसोराव बिदिनो खनसे खनसे दखानाव हाबबाय थायो बिदिनो कम्पिउटार लाङो मालाबा बिदिनो दख'ना आरिफोरखौनो खावो ओंखायनो जेन बेबायदि दाजाथों जोंनि दखानाव जोंनि एरियायावहाय जों मोजांखौ लुबैयो सेफटिखौ जों लुबैयो ओंखायनो जों सिखावफोरखौ जेन थाब हमनानै जेन एसे एनै साजाफोरखौ होयो जों बिदि लुबैदों आरो आंनि दखानावथ' सिखाव हाबदों आं एसे लेट फैनाय जादों आरो दिनैहाय 10ता बायदि जाबायमोन टाइमा मोजां फांनानै गालांफिनदों आरो बिसोरो दखानखौ आंनि बारान्दायावनो बिराद गोबां मानसि जिरायदों होमब्लाबो बिसोरो थाल गैया आंनि दख'ना दखान दख'ना गांसेबो गैया लांजोबदों ब्लाउस साद्रि दाम गोसा गोसानि दङमोन गालांखाखै लांजोबखादों बेसेबांसोनि दंमोन गासैजों अनुमान 2 लाखनि खाथियाव दङमोन बे गासिखौबो लांजोबदों गालांखाखै ब्लाउसआथ' दिप मैयासो लाबोदेरदोंमोन आङो सुइटार दामि दामि दङमोन दा गैलिया आरो लानानै थांजोब्बाय ओरैनो फिसा फिसौल' दङ घटनाया मा टाइमाव जादों होननानै सन्देह खालामदों आन्दाज टाइमाथ' मोनायावनो जागोन आं टाइमखौथ' बुंनोबो हाले बोरै मिथिया नोङो बे बिदि नोंनि दखानाव सिखाव हाबदों होननानै आङो बैयाव फैनानै जिरायबाय थाफैदोंमोन ओमफ्राय सासे बिखुनजो जानाया नोंनि दखानावथो ब्लाउस लायनो होनना लिंबोबाय आरो आंखौ ओमफ्राय आं फैबाय खेंफैबाय दानिया थाला मा खेबस'जोबनायनि नुफैबाय ओमफ्राय खाथियावनो जोंनियाबो बिफा दङमोन लिंहरबाय आङो बिदिनो ओमफ्राय बाजाराव मानसि दंमोन बिसोरबो फैबाय नुफैबाय खेंनानैहाय गैया लांदां गोजा सोरखौबाफोर सन्देहफोर खालामदों नामा नोंथांमोना आंथ' सन्देहबो खालामनो सोरखौ सन्देह खालामनाय मिन्थिया जाहैबाय नुवाखैबो पुलिस प्रसासननो एफआइआरफोर होबाय दा पुलिसाथ' दहाय फैदों औ पुलिसनो माबाबाय एफआइआर होनाय जाबाय एफआइआर होनो औ एफआइआर होगोन मा होनदों पुलिसफ्रा पुलिसफ्रा होनदों हाफपेन्ट गांसे थालांदों बे हाफपेन्टआथ' गावसिनि गाननाय फुरानासो माबा गोदानखौ गाननानै थांदों जोंदां बिसोरो ओंखायनो फुराना थालांदों बेखौ दा सिखावनि दा पुलिसा बेखौ लानानै थांबाय